गोबांमा थोंजागो बयनिबो संनि बर'बाय गोबांमा देरामं देरा जागा फैया ताबो जरा कुनु जास्टिन माइनाति ब्रसराव lamsoge siyare TV nai tonai khapane takute gosong ang tango kolen जों korongsa jagaro जों nui tongo chini kabangma tipra sorok boini bosongni borok bai ayangnani phaine borok bai जों ore pore khlaiye जों botok khlaijai tongmani hayakeba chini je malmata chini je kabangma je deramong derai tongmani जों abaikebo kaisa जों mangpili norone boska tui phaiya खाबना ताकोते बोसों चिनी बेलाइके वाना चिंचक वाना बचंजा को खाया का बेलाइके बुखा सनाय को काबांगमा 1200 बफांग रोपार जैसिनी खरकसा ताखुंगनी 1200 बफांग बुनी बोसोंनी एकबार वान छाबाय खरकसा वान छाबाय तिनी तानिखि जेफा बिनी लाख बिनी बजे तिनी ओ 1200 बफांग तंखे ब दिनी वाइसा लाख पोते ओंखाम तिनी फियाबा बिनी सकागो आबाहिके ओ कोक्तमा बिनी सका हायाकेबा ओ बुइबाय तानजांमानि हायकेबा बिनी सकागो खामानि बुइबाय बुइनि बसंनि बरक बाय किसा साकक बांलाय माने बिसिंतै जों खानाय मांखा बिनि हरनि हर राबात ताने खिबो जाखा हानाय 1200 बफां कोक्तमा रंखा जों ताबा बिलनिया राखिराम पारा फायसो बाजाक खामानि ताखुते बोसों नरम मेखा और रावण बखना पुंदे आवर ताने खिबो जां माने जे बयनि बसंग बाय जाव वान छारक बाय तेबो आरो तंग yang kabangma बफां जे 1200 बफां हनाय नायदि और जत दाबाय ताने खिबो जां माने तामने बाय ताने खिबो जागा जों आबो जों नफानि खक्ति सालायनाय तेबो yang तंग kabangma जे 1200 बफां चिनि बरक चिनि तिब्रसरा आबो बायनो थाइन तंगो जे जों आगे फोरनि ताबो किसासा सिसाजाय फायमाने ओ राबार बहांबाय बियातिनि आयांनानि फायने रकबाय तानि खिबो जाका पुरा 1200 बफां प्रायरो बिनि साने थांगांके लाखनि ऊपर दं ब दिनवाइसा लाख कोटी अंखाय तिनि बखा खामजाक तिनि केबल थानि जास्टिस माइयाति ब्र सरक गोबांमा थोंजागो बयनि बसंनि बरबाय गोबांमा देरामं देरा जागा फिया ताबो जरा कुनु जास्टिन माइयाति ब्र सरक फायदि जों तेबो फुलनाय आयां गोबांमा दं बिनि जे ते 2 बছर हंके हायाकेबा ते बिसनै हंके ते बिसनै हंके बो राबार रायसायमान खामं ते 2 बছर हंके राबाना रायसामागो जों तेबो आयां रवा गोबांमा दं बिनि जे तानजा मरंना जों आबोद्रना फुलनाय जों तेबो जों आताखौबाय सालायनाय तामाने बागै तानजाखा बा साबो तानखा बा अतान माने बिसिङो साबोनि याक दं जों आबोद्रना सिलायनाय फारि जों सिलायनाय बिनि खक्ते जों खालामनाय फारि जों रबा तानजानाय नफांनि खक्तै जों खालामनाय तामाने बागै हायके बिनि 1200 रबा तानजाखा बयनि बसंनि बरक बाय फारि लामसगो ताखौ सिरति बेजनला बोबाय किसा वालायखा मुसुक तिसा होननाय बागाना मुसुक तिसा माने बो निनि बागान बरकनि नं बागान तानखाय ओ बरलाय सर निताय राय वांसा ते हिनके नं बररंनि राबात तानखाय खिलाय न कामामा खलायमानाय ओबन सायो हर फायै तानाय देखा जों हिनके 2-3 दिन परे बागना आंथ एक तो काम निबाय बिजि तो करिबो साबा टाइम आसाव इनके 2-3 दिन परे फायखा राबार पूरा तान खागजों नो बद किसा दम के मान बाय ओ महाय खाय तान खाय रखा ने राबार न बोले तामाने बागै न सकां दम की रहा के इनके आं रा वर बागना मुसुंनो माने ब बैंक लाय दे आरो ता बक्सा दे तिनि हा बक्सा हा
आरो ता बक्सादी आनी जागा ओ बलाई साइखियो आरो तमहन बना जारम काफ्रो जागो हनै इनके ता बक्सादी आरो नै एक तो छुआ रखा ता बना इनके बनिन राबा तान खाइ खिले तमा खलाइमानाय नं बररंनि आं कत uyang hamla khलाइफायो इनके माने सिने बरना वय सांनां गया सांनां जा इनके आं ता कोनो बिसाद बो मानजा आइन बो मानजा पदान मेंबन रथा इनके borok no kes kadi इनके आं केस खाख्लानि एकटा क्षमता तंनि नांनाय इनके रां किसा तंनि नांनाय इनके आंत मुंसा करेइता बसक ताको ननि रबारक बसक बफानो तानदा इनके 1200 बफां आं कष्ट खलाय कायो लोन रंग नागै बंधन नागै कायमानि ता ओमति हाइखले तान खायरखा आर 2-3 बोसोर लाय ननि जे 1200 बफां दर बोसोर रां रंग नानो 9-10 लाख टाका एरम थांखा 9-10 लाख केना आरो मना बोसोर लाय रायसा मानो आर 2 बोसोर बोसोर हा 4 बोसोर चले ताकबाय 4 बोसोर के नों जास्ति मानने बागै बोरे था बा तापस जरा नों जास्ति मानजा बा तामा सानाय नों लोगोरंग जास्ति मानने बा लोगोरंग आं जानाय जे आं ओबते हाय आरो बररंगनि मुते हाय आनि हाय अंग्याते आं ओबना आं एकटो बिसार मानथो ओबना नायो बररंगनि ओमते हाय चिन्तिपुरा सा रंगनि ओबते हाय खले मातान जाकथो एरम नायजां आरो बदलाय जाकथो एरम शास्ति नायता के बो निना तामा तिनि तिप्रसा हनाय जे निनि तिनि 1200 बफां तानानि नाखा ओवान सले बोबाय एमने सूत्र बतंग किसा इनके बसने साक्षी नांलिया तिप्रसा हनाय इनके बरंगनि पार्टी सरकार हयते बंगनि द्रताबो इनके जों ताबो कोनो बिसारसे मानजा एत बोसोर अंका जों मुंसा मानजा ता आके अब ननि ए पारानि बुंग तामा बा ननि ए पारा तामा एडिशन ना जेनेरेल राखिराम पारा जनरल वयस कलाबारि आरो मो के नों तामा नों बराखलाय नों तामा वानस तिनि नक जनरल बिसिं तंगाय दे आरो जखलाय नक तिनि फरजा बा आरो जखलाय दे तन्ना नों तामा वानस जों जेनेरेल बिसिं तंगाय कष्ट तंग ताबो जों बिसारबो मानजा आइनबो मानजा इनके जों ता बहुत कष्ट तंग ता के नों तामा सानाय जे निनो ताबो 1200 बफां तानदाखा नों सा जे जास्ति मानजा हा बा नों प्रशासननि बरंग बा पार्टीनि बरंग बा तामा रिक्वेस्ट तंगा निनि बखासते आं बंनो पार्टीनि बरंग पदान मेंबन जानायखा बखना थाना थान्दी इनके आं थाना थांखा बरक तामा खलायखा आं रिपोर्ट रगै थाना सिफायखा थानान बरक फायखा इनके ताक तामा अंखा आं बनो सायमालिया के गथनरा बायफाव हानो 6 तारिख शुक्रबार के बोले कयता दिगि रव तानखा बा नों कयता दिगि रव खानाखा ओ निनि जे रव तानदोंमोन रवा तानजाखने आं सिलिया इनके बो एमने आं बाय 6 तारिख दमग्रखा बुझे दे मुसक्ति सा होननाय इनके बनसे बो आनो वालायो आरो नं बररंगनि तान खायखिलेले नक्तामाव खायमानाय ओमते हाय सांनांगियाव चिन तिफ्रा सामै जों जेने दालाय ओइ एसे कष्ट तो ताबो आं आगे रो बोडो यार खलाय नि राबार नस्र खलाय हा आगे बो 2-3 टा खलाय कोब्रजा इनके बिथिरक रो ए ताबो खलाय पूरा ओखा किसा ओखलाय मानबाय पूरा दंस खलाय कियानि निनि सिनेमा सागाले आनि मंखे बासुतिपुरा राखिरामपारा दङ राखिरामपारा हामबाय खाबानाय ताखोते बखसं जों खानायमा खाना सिनि जे ताखुक बासुराम तिपुरानि खुक्तै बोजे आरो 1200 बफां कायमानि जे साया लोंया कारै तिनि आबायखे बयनि बसंनि बरबाय तानि खिबे जाखा खाबानाय ताखोते बखसं सुदु बासु तिपुरा सिमिया जों थांनाय सालबनरनो ओ कक्टमारक मांप्लिरक जों तिसे फनका जे मनदन ताखो मनदन तिपुराबो सेम बयखे फरेस्टनि बरबाय तानि खिबे जाखा तिनि बयनि बसंनि बरक बाय आयांनानि फाइनाय रबाय तानि खिबे जाखा तिनि जिनि बासु तिपुरा तै खाना सनेंके तैबो आरो तिनि तिपुरा सरा हायके बयबाय अरे परे खायजानाय बयबाय तिनि जे मालमाता तंनाबो जों खक जागो बुथा जागो
हायखेबा जे जोंनि बर'य जाथायरनो जों तानि खिबो जागो जों तेबो बोसोर जरातै बिनि राबा तान्दा मरक जास्टिस मानना हायखेबा बोसोर जरातै जास्टिस माया जों आबो रंनबो फुलंनाय मानोतमनि सेहति बिनि लगे हामबाय